खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि माय बड' गाइड इउटुब चेनेलाव फिन खनसेबाव बरायनाय जाबाय। दिनैहाय आङो जायफोरा फैगौ 22 अक्ट'बराव आसाम टेटनि आनजादखौ लिरनो थाखाय थागथियारि जानानै दङ बिथांमोननि थाखाय आङो गोजोनथाव खौरां खोन्थानो नागिरदों। बे खौराङानो जाहैबाय नोंथांमोननि 22 अक्ट'बराव जानो गोनां आसाम टेट आनजादा फावसायनानै बियो जोंहा 31 अक्ट'बर एबा अक्ट'बरनि 31 खालाराव बियो जाफिनसिगोन। खोनाबायना नोंथांमोन? आनजादा 22 अक्ट'बरनिया केन्सेल जानानै बियो 31 अक्ट'बराव जासिगोन। बिथांमोना अब्ला दा गासै 6 दिनसो सम आरोबाव फरायबावनो थाखाय सम मोननाय जाबाय। अब्ला नोंथांमोना नटिसखौ नायनानै लादो। बेयो जाबाय अफिसियेल नटिस फोसावनाय। नोंथांमोना नटिसखौ नायदो आरो 6 दिन बारा सम मोनबाय, बेखौ मोजाङै बाहायबावदो मोजां। अब्ला दिनैनि नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायनाय एसेनोसै। गोजोन्थों।